상당히 학생이고.
bài và thúng dây ra thường thường gì một con
네, 쓰고서 우리가 더 쓰고서 내가 쓰지. 무슨 무슨 먹었어? 무슨 많이 그래? Mua đây là nhé, mua sao
ถือว่าเขาคันเดียคันเดียคันบนคันเดีย
야, 이마기로 मोनसे गासिनो नागिरदों बेवहाय मोसानाय होनांगोन ना आर'ज होनांगोन नोंथां सोंनाय जाबाय बिमा गुरुनाव जेनेबा आं मोनसे खोथा सोंनो नागिरदों नाथाय मोसानाय होबावनांगोन ना आर'ज हानजागोन आर'ज मेथाइ खननांगोन बेखौ सोंनो थिननाय आं सोंनाय जाबाय रोंगौथि गैथ'आ बेखायनो बिमानि मोदोमाव साननानै नों बिमायासो अराय सम नोंनि सायाव बेसेबां दङ नोंनि सेराव आं आं बोराइ बाथौनि बारगा आंहा बहुद गोबाव सम दं बे गोबाव समनि थाखाय आं बेखौ मोनदांनानै आफा बोराइ आंखौ जाबायदि दिन्थिबाय नाथाय आंहा बेसेबा दिन बै आफा बोराइ बाथौनि थानाव मोनहैनो गोनांबा बेसेबांबा दिन सहायनांगोन बेसेबांबा दिन खस्थ' भुगिनानैसो लासै आफा बोराइ बाथौनि थानाव हाबनो हागोन दा आंहा बिनि फिथाइखौ बैसो हरगोन आंनो दाहरथ'वाखै नाथाय आं आफा बोराइ बाथौनो बिखादो आंखौ फावथिनाखौल' होनानै मानसिनि सिगाङाव सुबुं माहारिनि सिगाङाव खोन्थिनो नांथ'आ आंखौ आवलिया बावलियाबो माने बाथ्राफोरखौ बुंनानै आंखौ दाहोनानै आफा बोराइ बाथौनाव सत हिरा सत लाखाना दं बेखायनो सम दं आं गोबाव बोसोर आफा बोराइ बाथौ बेखायनो आं बिमा गुरुनि सायाव दोनो बिमा गुरुआ जा बोसोन जोंलांगोन बिखौसो आं थांगोन आं दा आइना बिमा गुरुनि आफा हमनानै आङो बेसेबा दिननिफ्राय आफा हमनानै बे बिमा गुरुनि थाखाय बिमा गुरुआ जेखौ थिग बेखौसो नाथाय आंनाव बै आफा बोराइ बाथौआ हरथ'वाखै आंखौ नोंसोरनि सिगाङाव मोसानाय बैफोरखौ फारि लानानै बुंलांनाय बेफोरखौ आं मोनथ'वा नाथाय आं गोबाव सम नाथाय आं बै होगोन लासै जै श्री
जय श्री राम जय श्री राम ईश्वर भगवान गुरु बच्चो गुरु बच्चो गुरु बच्चो गुरु बच्चो गुरु लंघन खालामा गुरु लंघन खालामा semangat guruni baik komotonisang guru baik kokat ang selilang bahasan hajar bukle cek langsung ampun baik stay ke thap mana namun stay ke thap moनगोन नामा मोना बुजिनाय लोगो लोगोनो मोनगोन नामा भुगिनांगोन बुजिनाय लोगो लोगोनो मोनगोन भुगिनांगोन मोना रावबो मोना बेखायनो जिउ देहा सोलेर बावसोमदों अब्लासो मा खोथादोंमोन दा मिनि मिनि आंनो मा फाव होदोंमोन नाथाय बिमाया अराय सम नोंनि गोसोआव फेलें खालामाखै नों जाथिं नों बिमा गुरुआ खोथाखौ मा खोथादोंमोन नाथाय आं बेखौ आवलिया बावलिया खालामनो नाङा होनना बुंदों मिथिदों सत गियान होलां अखद गियानखौ सायख'हो मोनगोन फिथाइखौ ब्रह्मा बायद गहोदों फोरमायनानै दिन्थिदों लाखाय आंथिनो लाबोदों लाबोनानै माइनाव बनायनो फारि लानानै होदों नाथाय आं होआखै थियाखै होननानै बुङाखै नोंनो होदो सिबिलांगोन गाबस्रिलांगोन फारि लानानै नाथाय नोंनि बारगा मावा होननानै आं बुंखाना दोनखादो आफा बोराइ नों दिन्थिब्लासो आंबो हागोन नङाबा आं हाया होनना बुंखादों आफा बोराइ बाथौ साया माया भाव भावथिनाखौ मानसिनि सिगाङाव देखायनाल' लाब गैया नै बिसोर होनना बुंखादों आंखौ बिसोर बिनि बेखायनो आङो आफा बोराइ बाथौ आंहा नोंनि सेराव देखायनानै खोथैनानै रं सं खालामनानै आं खोथैनानै आफा बोराइ बाथौ नोंनि सेराव नाथाय आङो होदों होदों होबाबो साया माया दसे दान्दिसे फैयो दान्दिसे फैनानै थांफिनो नुवासै बेफोरखौ खिथिलांगोन आं फिथाइखौ मोनथ'वा होनना बुङो आं फिथाइखौ आं बिमा गुरुआ जेरै थांगोन बिमा गुरुआ जों बुङो आइ बिमा गुरु बुङो नों मा दामनांगौ मा मानांगौ फारि लानानै दङ फोरमायनानै
फोरमायनानै होयो नों खोन्थादो आंहा नोंनो बिनि बिबांखौ आं होखाना दोनखादों बिनि बिबाना नोंनि सायावसो आंनो होदों होबाबो इसोरनायाव आंनो थिबिला आङो एखदम रागबो जानानै समायाव नाङाबो होनना बुङो आं मानो होनबाथाय नों जुदि आंनो होयोबा हो मानो होनबाथाय नों समावखौल' रे खिथिबाय थाबा मा जानो मा जानो मुलाम्फा गैया बेखौनो होयोबा सत्यानोजोहो मोजाङै फोरमायलां अब्लासो आंबो नोंनो फारि लानानै आं सिबिलांगोन होनना बुंखाबाय दंखायो नङाबा आं हाया मोना आं हायानो होनना मिथिबाय आं सिगांनिफ्राय बुंबाय दं आंनो खिथिगासिनो दं खिथिबाबो आङो जुदि मोदैयाव नों खिथिबा आंखौ गाबोन नोंखौ माबा मोनसे गायोब्लाथाय आंखौ मानसिफ्रा गाज्रि मोनगोन गतिके आं हथात बारगा मावा ओइ आफाया थिनबासो आं मावगोन होनबाय दं बै थिननांगौ बे फिसा ओरैखौ फै ओरैखौ लाबदो होमबासो आङो थांगोन आं बिनि सायाव बारगा मावथारा बिनि सायाव बारगा मावथारा हाजार खोथै बहुत फैबाय खिन्थु आङो लाया बिगाबे साजाखौ मोनगोन बेनि कारणे आङो बहुत खस्थ' भुगिनांगोन खस्थ'खौ भुगिखांनानैसो सान अखा बार बुफ्ले जाजोबब्लेसबासो फिथाइखौ मोनगोन लासै बेयावनो फारि लानानै बेयावनो मिथियो लुगैनानै बे लोखौ लुगैनानै फिथाइ सामथाइ खानानै फुजिबा बिदि मोनगोन लासैसो बुंना लाबोनाय दं आरो मानो होनबाथाय नों जिउजों मोनाबो जानो हागौ बे फिथाइखौ Sorry.
Sana
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Terima kasih.
Garasnya mau
Sini saya isi ini lahar mawa nasi 나는 지금 비치는 거 봐도 가야 된다. 이제 시스템은 이렇게. Koin pasta. Koin jumpa. Tôi mình chỉ hay vậy cô. 사람이 나는 실수 그때 어떻게 하는 거? 네? Tao bảo vậy. Bảo vậy không? Bảo vậy chưa tất cả. di mau kuzub na ini lah mau bakal laden deh i khidal khon bo 근데 우리 혼자 먹은데. 많이 나오기 혼내 봐. 많이 나오기 혼내. Thầy khai cho bé ăn được cái sự 공간이 지난 시대도 있겠지. 얘라 이제 태어나.
mai đồng phun phần một kia đây rồi mai đầm này cái này đầm này cái này mới tự đầm này cái kiểu sang đơn từ nó không bay đồng cái kiểu ra dần sập bồn nó lain ikta orang doi kesusun betan kiểu ini mà từ sini ke apa kita kecil cenggan Ketiur bedung, itu senang kok. Nah, mai đồng lòng nó ơi, rồi. Sữa thì nhiều luôn này. ăn cái đó phút mà phút đằng phút mà phút đằng phút đằng năng này phút gì Nam Hồng không ạ?
Mana gua? Wah. Đây là trước. Mà làm đây trước được. Tijimulani. Mensia. Mensia. Nauzong mensia. Di sana mensia. Ah. Mentam. Đây mensia. Kamu bộ năng rồi. Tijimulani mensia, nauzong mensia. Mentam. Mensia. Cái sạt này thì cái sạt này.
खालामना लादो